खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै माखासे बाथ्रा सावरायगोन। बे बाथ्रायानो जादों, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ, जोंनि बर' हारिनि गोख्रों मावथि सासे एक्स एनडिएफबि बि हास्थाय बिथाङा बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय जिउ गोमोरलांबाय। थारैनो बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव। जोंनि बर' हारिनि माखासे एक्स एनडिएफबि बिर जोहोलाव बिथांमोना सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे दिनै जिउ गोमालांनायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो बे बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव। बेनि थाखायनो आं खावलायनो सानो, जाहाथे बिथांमोनखौ जोंनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना एक्स एनडिएफबि बिथांमोननि माखासे दुखु सुखुफोरखौ जाहाथे खौरां लायो। थारैनो बेफोरबायदि जोंनि हारिनि माखासे बिर जोहोलाव, हारिनि थाखाय सेक्रिफाइस जायफ्रा खालामनाय, बिथांमोना जुदि बेफोरबायदि दुखु दाहा सैनांनायनि बेमार आजारजों गोलैनानै दिनै पुलिस आर्मिजों बुख्रुबनानै देहायाव माखासे जखम जानानै दिनै केन्सार बायदि बायदि बेरामजों जिउ गोमानानै गोबां खहा जोंनि बर' हारिनि थाखायनो जायो। बेनि थाखायनो बिथांमोनखौ एसे खबर लानायखौ आं सानो, जाहाथे बिथांमोना एसेबाबो बिथांमोननि खबर लानायाव माखासे माबाफ्राव सुफुंजायो, आं बेखौ सानो। दिनै एक्स एनडिएफबि होनोब्ला गोबां बिथांमोना नांबोदों। बर' हारिनि थाखायनो बिथांमोना गोबां नाजाबोदों, गोबां जुजिबोदों, गोबां दावहा नांबोदों, गोबां सेक्रिफाइस खालामबोदों। बिनि थाखायनो आरो जायफ्रा जेलाव दं, बिथांमोनाथ' गोबां दुखु दाहा सहायनांनानै दं दासिमाव। बिथांमोनखौबो एसे बख'नायनि एसे राहाखौ लायोब्ला हारिनि थाखायनो मोजां। आरो जुदि बेफोरबायदि सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे जुदि थैलांबाय थानाय जुदि जायोब्ला बर' हारिनि थाखायनो गोबां दुखुनांथाव बाथ्रा। बिनि थाखायनो बिथांमोना दिनैसिमाव बेफोरबायदि दुखु दाहाजों दं। जायफ्रा जियालाव दं, बिथांमोनाथ' दिनैसिम माने गोथाङै दंब्लाबो गोथै महरफोर बायदियावसो जानानै दं बिथांमोना। उफाय गैया। दिनै बिथांमोनखौ जोंनि गिदिर गोलाव माखासे दैदेनगिरिफ्रा बख'नायनि माखासे माबाफोर राहा खालाम होयोब्ला मोजां। बिथांमोना हारिनि थाखायनो नांदों, हारिनि थाखायनो जिउ बाउसोमबोदों आरो गोबां दुखु खस्थ' सैनांबोदों। जोंनि हारिनियाव, बर' हारियाव गोदोनि समावबो बेफोरबायदिनो गोबां बिर जोहोलाव दंमोन। बै बिर जोहोलावफ्रा दिनैसिमाव बेफोरबायदिनो गोबां जिउ गोमालांबाय। माखासे जोंनि बर' हारिनि माखासे बिर जोहोलावफ्रा बेबायदिनो दुखु दाहा बेफोरबायदिनो जिउ गोमालांगासिनो दं दिनैसिमावबो। दा एक्स एनडिएफबि हारिनि थाखाय नांबोनाय माखासे बिर जोहोलावफोर बिथांमोनाबो रावनिबो नायसनजानायखौ मोना। बेमार आजार बायदि खैफोदजों भुगिनांनानै जिउ गोमालांनाय जायो। गोबां दुखुनांथाव बेफोर माबोरै? बेनि थाखायनो माखासे जायफोर गिदिर गोलाव, जायफोरा पावाराव दं बिथांमोना, आरो एनडिएफबिनिफ्रायबो माखासे दैदेनगिरि दं, पावाराव दं माखासे बिथांमोन गिदिर गोलाव, बिथांमोनाबो बिथांमोननि प्रब्लेमखौ, माखासे बिथांमोननि दुखु दाहा, बेमार आजारजों बायदि खैफोदजों गोलैसोना थानाय बिथांमोनखौ नायोब्ला मोजां जायो। दिनै बिथांमोनखौ लानानै गोजोन गोरोबथा खालामनायावबो दिनै गोजोन सान्थि गैया। बिथांमोना जियालनिफ्राय। गनायखौ दिनैसिम गोजोन सान्थिखौ मोनाखै। नाथाय बर' हारिनि थाखाय गोबां दुखुनांथाव बेफोरो। दा बेफोरो मानि थाखाय जानो गोनां जायो, गोबां गिदिर सोंलु जानानै फैयो। मानि थाखाय बख'नो हाया गनो गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो, गोजोन गोरोबथा हाथियार गथायनायनि उनावबो दिनै मानि थाखाय गवा, गोबां गिदिर सोंलु बेफोरो। दा बिथांमोनाबो हारिनि थाखायसो नांदों, हारिनि थाखायनो गोबां नाजाबोदों। दिनै सासेनि उनाव सासे बेफोरबायदि थैलांबाय थायोबाथ' गोबां दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैयो। बिनि थाखायनो जोङो दुखु नांगोन बर' फिसा हिसाबै, बर' हारिनि सासे सासे सुबुं हिसाबै। बिथांमोना हारिनि थाखायनो गोलाव सम नांबोबाय, जुजिबोबाय। दा बे अबस्थायाव दाबो दं जों बर' हारिनि ex-NDB गोबां दुखु दाहाजों सहायनांनानै दं, मोजां अबस्थायाव गैया। थारैनो बेफोरो हारिनि थाखायसो गोबां दुखुनांथाव जायो। बिनि थाखायनो बिथांमोनखौ गिदिर गोलाव बिथां जायफ्रा पावाराव दं बिथांमोना खबर लायोबा खबर लानो नांगोन। दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोना। आं बारा बाथ्रा बुंला, बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। जाहाथे NDB फोरनि ex-NDB दिनै बि हास्थाय माखासे NDB फोर दं, बि हास्थाय बिथाङाबो सासे गोख्रों NDB नि मावथि, दिनै जिउ गोमालांबाय आरो गोमालांगासिनो दं आरो गोबां दं बेफोरबायदिनो दुखु दाहाजों सहायनांनानै थानाय, बेफोरखौ खबर लानां गोनां माखासे दैदेनगिरिफोरनि बिबान थायो। बिथांमोनाबो बर'निनो बर' बिमानिनो जोनोम मोननाय सासे सासे बर' फिसा बिर जोहोलाव बिथांमोना हारिनि थाखाय नांबोनाय। बिनि थाखायनो बिथांमोनखौ खबर लानांगोन आरो नायनांगोन बिथांमोनखौ। दिनै आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ बर' फिसा हिसाबै निमाहा होयोब्लानो जाबाय। बेखिनियानोसै। जै बर' हारिनि।